हेलौ रायजोफोर नै दिनैनि आइटेमा जागोन मैखुन दा नैबे ओंखाम संग्रायाव माखासेया मैगं हागासिनो आरो नैबेयाव मैखुन सायगासिनो आङो दा नायदो नै बेयाव दङ बानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजें बेखौ ग्राइन्डाराव होनानै लागोनसै दा हेलौ रायजोफोर नै दिनैनि भिडिअआ जागोन मैखुन एवनाय दा नांगौखौ रेडि खालामखालायबाय सामब्राम एसे फिसा फिसा हादों सामब्रामखौ सामब्राम ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर बे मिक्स आरो दहायनियानो हाइजें होनानै ओमफ्राय बानलु गोरान लादों तेजपात ओमफ्राय नै निरामिस नालाय दिनै बेखौनो पुरा बेदरनि टेस्ट मोननाय संगोन आरोना दिनैहाय नै सारायाबो दुंहांबाय थावखौ हरसै मिडियाम साइजनि दा नै सामब्रामखौ हरगोनसै सामब्राम हरबाय तेजपात हरबाय बेखौ हरखानोसै ओमफ्राय जिरा हरगोन आरो एबार एसे जिरा देयै नैबेखौबो हरखानोसै देनायखौ गासैखौबो माने थावआवनो गासिबो जिरा मस्ला गासिबो मिक्स खालामजोबखागोन आरोना दा नुलांबावगोन दा दसे थानानै आरो हरबावगोन माखासे बुस्थु नैबे सामब्रामा एसे कालारा चेन्ज जानांगौ अरखौबो बारा होनाङा दे मिडियाम साइजआवसो होनांगौ दा नै जाबाय नालाय एबार दुन्दिया गुन्द्रा हरनोसै एसे ब्लेक पेपार गरम मस्ला जिरा पाउडार रेड चिली पाउडार नैबे दा एबार मोजां मिक्स खालामसै ओमफ्राय दसे थानानै बेखौ दसे बिदिनो एरग्रोनानै हालदै होगोन आरो दा हालदै हरनोसै माने बेनि जखा आरोना बेसे बुरजा नांगौ होनानै लाखादो उनावहाय होनांला दा हरजोबखानोसै हालदैखौ बेसेबां नांगौखिनिखौ हरखागोन आरो दा जाबाय एबार मैखुनखौ हरजासिगोन मोदोमनाया खिन्थु नैबावनो मोदोमजोबखाबाय गासिबो बेखौ हरसै बिराद मोजां एरखोलाय एरखोलाय बिदि खालामबाय थानानै एबार मोजां मिक्स खालामजोबगोन आरोना बेखौ नांहोजोबसै माने बुस्थुआ दिनै निरामिस नालाय आरो जेनेबा आंथ' बांद्राय निरामिसखौ जाया नालाय सुखुवा ओंखायनो बोरैबा बेदरनि टेस्ट फैगोन बेखौ गोदान गोदान नागिरो आरोना ओमफ्राय बेखौनो नोंसोरनो शेयार खालामबाय बुस्थुआ उफाय गैया बेदर जाग्रा मानसिना रसल' नांगौ खायसे सिम्पोलबो संजायो आरोना सिम्पोल संबा खिन्थु सिम्पोलावबो गोथाव जायो मैखुनानो गोथाव आंनि थाखायबा खिन्थु आं बेबायदि बेदराव होग्रा बुस्थुखौ होयोबा माने बेदरनि टेस्ट फैयो आरो बुस्थुआ स्पाइसिबो जायो एसे बानलु गोसा होनानै जानांगौ दा दसे खोबगोन बेखौ बे मैखुननि दै ओंखारगोन आरो एबार दा नायदो नै गावनि दै गखाबाय मोजां मोदोमनाया खिन्थु बुंनांला बेनि गावनि नैबेनि निजा दैया जेब्ला रानगोन ना राननायनि उनावसो संख्रिखौ हरगोन माने बेनि दैया जेब्ला रानगोन अब्ला संख्रिखौ हरसै आरो एबार एबार रानबाय नालाय नै संख्रिया हरजासिगोन एबार दै हरजासिगोन आरो
दै हरसै एबा दै हरनांसिगोन नङाबा खामसिगोनसो बुस्थुआनो गोगोमनो ओमफ्राय दैयावलाय दैखौ बुरजा होखाबाय नै एबार हारसिंनो राननानै थाथोंसै आरो खोबनानैल' दोनसै हारसिंनो गोदौबाय थागोन हारसिंनो मोननानै थासिगोन एबार दा लास्टआवल' नायनोसै जेब्ला दैया रानो अब्ला जा बरिया गोदौखाबाय खिन्थु बिराद गोथाव मोदोमबाय खिन्थु मोनसेयानो नै बिदैया रानबाय रानजोबथारनांगौ बे दुन्दिया हरनोसै एबार नै बेखौ दुन्दिया हरनोसै नै दा मोनबायानो बुस्थुआ एसे खोबबावनोसै दसेल' खोबसै एबार दा नै खायसेया माखासेया बिदै गोनांसो जायो नामा एसे दे जानांगौ लाग्रोखादो आंहाथ' बिदै राननायखौसो जायो बिदैया गोरान जाथारनांगौ होनबासो दाथ' जानाया जाखाबाय नै मोनबायानो मोनबाय नै नायदो बन्द' खालामसै नायदो सारायाबो गोगोम खिन्थु बेनो सोलिगासिनो बिराद गोबाव जाबाय हमग्रा गैया साराय खोमा गैया दा मोनबाय नै हायस्लायना दोनबाय जोंना बायद'आ नै नायदो